मेलायाव फैदों जोंहा मेलायाव सनालिया बायदिसिना बिथारदों नै जोंना रेक्सा दिनै माबायदि उन्दुदों स्कबि बायदि उन्दुखादों जोंना आगोलनि स्कबिया बिदि उन्दुयोमोन बे सेरावनोथ' होननायसो बेदरानो अबेबा दं अबेबा गैयानो बानायग्रायानो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो लाफा सायनो नागिरदों समपाप्रि जानो होननानै लाबाय आङो टेस्टिखौनो मोनासै नै दा जाफैदो सनालि आं जाला दा जाफैदो आं जाला आं गोथाव मोनासै लाफा सायसै आं लाफा टेस्टि लाफा थाख्ला बुरिया ओंखाम जाखाङाखै दाबो थाख्ला सनालि थाख्ला बुरि र' सायना लाग्रोसै आङो भिडिअ इदिट खालामनांगौ खालामनो मोनाखै मैयाबो ब्लग हगारनाय जायाखैना लोगोफोर खालामना लानि र' जल्दिनो सायो होलां खालामसै लाफाया जा मोजांमोन फसायनानै लाबोदोंमोन आं मैया नानिखौ स्कुलाव लायबा नै मुलाबो मोनदेरबावबायसो लोगोफोर सिङाव लाफा सानिया मुला नानि होफैदों जोंनाव रुम थाग्रा नानिया लाबोदोंमोननो बायनानै ओमफ्राय बुरजाखाय आंनो होफैबाय आरो नानि एवना जानोसै लाफाजों मिक्स खालामना खालामाथाय आं आलदा दोननोसै बेखौ बोखांनानै मायाबा लाफा गोजा जानो लुगैदों ना मादों सान्दुंआ माबायदि मोदानदों सनालिखौ सानद्रि लायनो थिनबाय आङो नुवासैलायनो आयै सनालि सान्दुङा नै लोगोफोर सना गोदान आंहा मा लाबोनानै होफैदों आरोना लोगोफोर आंनि सना दंमोन ना बेखौहाय आङो माया जे एक्सटेन्ड जादोंमोन बेयाव आं फानदोंमोन ना बेखायनो माया आंनो गोदान लाबोनानै होफैफिनबाय आरोना बेखौ जोंहानि आइ बिखुनजोआ गोदान लाबोनानै होफैदों दे लोगोफोरनो मोजां नुदोंना नुवाखै खोन्थाहरदे लोगोफोर नै मैया न'खौ फोसाबजोबनानै माया गाव उन्दुग्राखौल' फोसाबदोंना बेखौल' फोसाबखादों ओमफ्राय मानसि लानानै फोसाबनो आङो आरो सोलाबाना ओंखाम संग्राखौ मायानो फोसाबफैजोब्बाय दायो लोगोफोर डाइरेक्ट मोनायावसो भिडिअ बानायफैखाबाय आङो सानावहाय बानायालासेनो दायो जोङो मेलायावहाय फैदों आरोना लोगोफोर नै मेला बेरायनो होननानै दिनै लास्टमोन नालाय नानिया लेंबाय थायो बेसोरा लाबोनायानो जायाखै दिनै माने मा फैनायखाय ज' फैनोसै होननानैहाय नानि आं मा फैबाय आरोना बोराया फैयासै आं थांबाय थाला एवलाय मा नायनो होननानै बिसोर गोजा थांदो होननानै जों गोजा फैबाय आरोना लोगोफोर आयै जोफैबोजोब्बाय दा दायो लोगोफोर नै मेलायावहाय फैनानै ओरैजाय माने मिउजिक होदोंमोन आरोना मिउजिक दामदोंमोन बेनि थाखायनो आङो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय आरोना जेबो गैया बेनोसै जा ओमफ्राय मेलाफ्राव मा लाबोयो बेनो सना बायदिसिना आसार माबा माबिनो बेफोरनोसै आरोना लोगोफोर खालिसो मेलायानो मानसिफोर गैया नागारटला दङ मानसियानो गैया ट्रेनाबो खाराखै ओमफ्राय नागारटला होनबाबो दहाय माने सालायदोंमोन ओमफ्राय दाहाय सालायफिननो हागौ खोमा गेलेखाबायना दामिला बांद्राय गेलेनाङा बांद्राय गेलेनो नाङा माबोरै खालामगासिनो ट्रेनानो बन्दसो जाबाय हनै आदै लान्था ट्रेना बन्द जाबाय होनना आं गाखोनो हाया हाय गाखोआ आया थै होनदा गेगेर गाबनायसो गोग्लैखायो ओरैनोबा भिडिअआव नुदों आं सोरबा गोलैनाय हाय गाखोआ आं गाखोनाया गाखोलालाय जाबायथ' 50 एकजरामध्ये सब गिला 50 थाखा गोजा जोबनानै जा दाम होखाया फाग्लासो
Deh biदि गिदिर गिदिरखौसो गाननांगौ मेलायाव फैदों जोंहा मेलायाव सनालिया बायदिसिना बिथारदों नै र' दा जालांगोन दानो जाखानोसै मा जागोन दे मा जायो सनालि चावमिन जानोसै दे चावमिना सनालिजों आंजोंना गोथाव नंगौना नङा सनालि हा गोथाव नङा थोस बोरैबा सिस्टेमाव गायो चावमिना सफैबाय नै लोगोफोर सनालिया सिंग्रा जानो लुगैदोंमोन सिंग्रा ओमफ्राय गैया ओमफ्राय जेया गैया मा माजों जानो बियो गावसो मिथिगौ ओमफ्राय गोथाव नंबावा जाहैदों इसे जादोंना जानोबा साहा लोंनानै माबा जानानै आंनि जानाय सिस्टेमजों माबाजों नोंसिना मिलायखाया बागदावलायनाय गोथाव बानायनो रोङा जाजोबनो हाखाथारनाय नङा बेनोथ' जाहाना जागोन लों जागोन जागाथा फैसाजों बायनोसै उन्दुनो ओंखारबाय बेथि सानाव उन्दुवाखै नालाय नोंजों आं नोंसोर जाबाय थादों मैगं आखाइ हमखबलाय फुदुंलाय आखाइ हमखबलाय चावमिनालाय जादो मा जादो दायो चावमिन जाखांबाय जोङो चावमिन जाखांनानैहाय नै ओरैजाय हाबलांनोसै होननानैहाय थांबाय आरोना साफादा ओमफ्राय मिउजिक ओरैबायदि मिउजिक दामदोंना बुंनांला दम चावमिन जानाय समाव जा मोजां बन्द खालामना होदोंमोन ना मिउजिकखौ ओमफ्राय दायो माने मिउजिकखौ सालु खालामफिनबाय नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आङो मिउट खालामलायबाय ओमफ्राय नैयावहाय जोंहा माबा मा होनो मैगं सुग्रा खादा लानि होननानैहाय माबादों आरो ओरैनो प्लास्टिकनि बायबाथ' बायो नालाय ओमफ्राय नैबे स्टिलनिखौनो लाबाय आरोना मायाहाय माने बेखौ लानो होननानैहाय 100 गोजाखाहाय ओमफ्राय नैबेखौ नायदोंमोन बेखौ दोनबाय ओमफ्राय माने बेखौ लायासै आरोना ओमफ्राय मोनसे लाबावदोंमोनलै लायामोनथाय औ हेन्देल गोनांखौ लादों आरोना लोगोफोर हेन्देल गोनांखौ लादो होननानैहाय माखौ थोनबाय आङो ओमफ्राय बेखौनो लाबाय बियो दे खालामदो माथो गेवदोबायसो वाव सनाला मेला हिर' बेखौल' लाबाय जाम्बिया रदलायनानै गोदान नैबे गाज्रि जाबाय दे बानायदो दे वाव मेलानिफ्राय फैफिनबाय जोंहा ओरैनो बेरायनानै जेबो लाबोआसै मैगंथ' नङा थाव थु बायदिसिना मा नांगौ लाबोबाय ओमफ्राय लाइटखौबो लाबोबाय ओमफ्राय माबा चिकेन पक'रा बानायोनो माया बेखौ बानायनो बेसन लाबोदों आरोना वाव सनालिनानै वाव मालायसो सनालिना वाव फुनदोंमोन डाइरेक्ट सुनाय पपेटनो फुनायनो फैदा नै मिनि बिदिखौबा हले खोमाया थेंगार जाथारबायना मिनि फैदों होननाय खालामथारबाय नुवाखै बेदरा दुवासो मोदोमजोबसिगोन जानो मोनामजोबसिगोन दाउला खासि बेखौनो दाउला खासि खालायनानै जाहोनोसै सनालि फिसिनाय दाउला खासि बियो सनालि नों फिसाखै हे भगबान माथो सनालिया मामिनो दाउला खासि फिसिना दोनो सनालि मैद्रु दहायनि लाफा आरो मुला सायनाया एवबाय येस थाख्ला मा होनदों आं खोनायाखैलै आदिहा नोंबा मा होनदों आं बोरै खोनानांगौ दाउ बेदर दाउ राननो नांबावगौ दाबो
मा एक्सु बेदर जायो बेदर दाउ बेदर जायो yes सनालि मा जाखोहाय सनालि पक'रा लोगोफोर बेयाव बेदरनिसो ओमफ्राय चिकेन पक'रासो ओमफ्राय दहायनि चावमिन जानानै आग्लायनाय सोरलाय टेस्टि जागोन ना जाया नोंथ' जाया होनखादोंना खुगायाथ' चावमिन दागो नांजोबनाय नै दाबो बेना नै ओंखायलाय मोजाङै थालाय सोला हरलायलायनाय नुवाखै नै खुगाया इसोर गाज्रिनो थ' जाया होनखादों जाखाया दा नों मालाय होनखो न' जा र' थाख्ला जाया बिनि सिङाव पियास दं नामा पियासथ' दङथ' आरो जाया नोङो आं पियास होनांगौ जाया जों जाबावा नावनो थाख्लाया पियास होनायखौ बोरो ओमफ्राय बेदरा माथो सिङाव बेदरानो गैया मा जायो ए बिदिसो खरनाया एसे बेदरानो अबेबा दं अबेबा गैयानो बानायग्रायानो मा मडेलनि बानायखो बेदरानो अबेबा दं अबेबा गैयानो सिख्लाबसेल' होनखाबायलै मिथिबाय ओमफ्राय बेदरखौनो मोजाङैनो मोनजायाखै फाथायानो मोनो आरो बेदरखौनो सिफ्लेनानैसो होदों ना माथो मा सिफ्लेनानैसो होबावदों बेदरखौ ए माबि नै बेसना बाराद्राय जाबायना होमबा आं बिदिखौ लिरबाय एबार जाम्बि जादो एसेथ' आं जायालै मोनसे जादो होनलाय जाया रेक्सा दिनै माबायदि उन्दुदों स्कबि बायदि उन्दुखादों जोंना आगोलनि स्कबिया बिदि उन्दुयोमोन बे सेराव अन्थाव गोजांदों दा बै खनायाव गबजब उन्दुदों आं बिसिनाखौ बैयाव थिखोनानै दोन्दोंमोन ना दहायो खामसालि माबानायावहाय ओमफ्राय बिसिनाखौ लाबोनानै फुथुनानै सिखोफिनना होबाय आं जि मोजां उन्दुबायलै अन्थाव बाथावनो अल' आंनि आबायानो सनायानो लादुआनो दिनै जि मोजां उन्दुलायदों दे उन्दुदो गुड बय रेक्सुआनो गोजांदोंब्रा बियो रेक्सु उन्दु गुड बय